दिनैनि साना बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बर'नि थामथि गोरोबथा बिटिआरनि सागानगिरि एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया दिनै जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थाफिननांबाय। बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानो थाखाय गोलाव सम आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय बर'नि जोहोलाव डिआर नाब्ला रन्जन दैमारिखौ दिनै फिन जिउ जोबजासिम जोबथेसालियाव दोननायनि थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया फोसावफिनबाय। रन्जन दैमारिजों लोगोसे सा 10 एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा जोबथेसालियाव जोबनानै दोनजादोंमोन। बिदिनो सा 4खौ दिनै दाय गैयै होननानै फोसावबाय आरो सा 6खौ आगोलाव फोसावनाय दाय बायदियैनो जिउ जोबजासिम जोबथेसालियाव दोनफिनबाय। दिनै उदां जानाय एनडिएफबि सोद्रोमा साब्रैनि मुंफोरा जाबाय अनसाय, जुगामि, इन्द्र, लख्रा बिथांमोनखौ दाय गैयै होननानै फोसावबाय।